Hello लोगोफोर नै ब्र'नि चेनेलाव आं दिनैसो फार्स्ट टाइम जेनेबा ओमफ्राय जोंहा एसपि अफिसियेलनि फेमिलि नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय आरोखि ओमफ्राय जोंहा जेनेबा एसपि अफिसियेला जौगालांबाय थानायनि नोंथांमोना थोजासे शेयार खालामनो हादो एसपि अफिसियेलनि फेमिलि नोंथांमोन ना मा होनो दे ब्र' औ नंगौ नोंथांमोनखौ आंबो खावलायहरनाय जायो माने सापर्ट खालामदो आर चिरांनि अनारखौ आंना आर चिरां आरो नोंथांमोना जेनेबा आदानि फेमिलि नोंथांमोन थांनानै सार्च खालामनानै साबस्क्राइब खालामहैदो आर चिरां औ आंनाथ' जेनेबा एसबि अफिसियेल नोंथांमोना सार्च खालामना मोननो हागोन नोंथांमोना हेल्प खालामदो आर चिरांनि जेसेबांनाखि फेमिलि आरो लोगोसे गोदानै जायफ्रा बे भिडिअखौ नायदों बे बिथांमोनाबो हाजासे शेयार साबस्क्राइब लाइक खालामनानै नोंथांमोना जोंखौ एसे मदद खालाम नोंथांमोननि सापर्टजोंसो नालाय बयबो जौगालांनांगौ जेनेबा जों गासिबो मोजाङै मोजां जौगालांनानै नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनोबो हाथों जेनेबा जों मोजां कन्टेन्ट लाबोनो हाथों नोंथांमोननि सापर्टजोंसो नोंथांमोना जेसेबां सापर्ट होयो जोंबो बिदिनो जोंनि गोसोआबो मोजां कन्टेन्टफोर लाबोनो गोसो जायो ना मा होनो जों गासैबो दावगालांनो हानाय बायदि जाहाथे गुबुन मानसिफ्राबो दिनै वार्ल्डआव गोबां मानसिया इउटुबनि चेनेल जों गोबां माने बिदिनो कन्टेन्ट बानायो लोगोसे ससियेल प्लेटफर्म होनानै बिसोरो आवगायबाय गोबांनो दा जोंबो जोंनि बर' मानसिफ्राबो दा आवगायगासिनो दङ बेबायदिनो आवगायलांबाय थाथों आं बेखौनो खावलायहरो आरो सापर्ट खालामलायदो सापर्ट खालामनायनि गेजेरजों दावगालांनो हानाय बायदि नोंथांमोना जेसेबां सापर्ट खालामो एसेबांनो जों जौगालांगोन नालाय आरो गोसोफ्राबो एसे गोसो जासिनो ने मोजां कन्टेन्टफोर लाबोनो गोसो जायो जेनेबा नोंथांमोना जेसेबां सापर्ट होगोन जोंबो गोजान जायगायाव थांनानै जेनेबा नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हागोन आरो ने हागोन मोनसे थुलुंगानायनि गेजेरजों भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ना मा होनो लोगोफोर जोङो टाइमाबो गैया हिसाबै जोङो दा ब्रादारखौ आङो मोनसे जायगासिम आवगायबोदों दा बे समावनो जोङो गारि सायावसो बानायनाय जादों गारिखौबो जों नन स्टपै सालायगासिनो दङ बे हिसाबै जों बे गारि सायावनो जों बे ब्लगखौ बानायदों जाहाथे बुंनायफ्राव स्टारिं दैनानै रायलायनायफ्राव माबा मोनसे रायलायनायफ्रा थिग सुरबो जायाखै जानो हागौ नोंथांमोना बेखौ एसे गनायनानै लाथ'दो आरो जेनेबा ब्र'खौबो लेंहरदोंमोन आरो जोंना गोबाङानो मिथिखागौ जेनेबा गुटखा मास्टार होनोबा इंलिश मेकारजों थाग्रा बिथाङा जोंहा लेंहरदोंमोन आरो जोंना ब्र'खौबो नाथाय बियो टाइम होनो हायासै माथो खालामनो मोनसे पार्सनेल बिसेस उसुबिदा खामानिनि थाखाय आं थांनो हानाय जालिया ब्र'आ नङाबा आंखौबो रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो गुटखा ब्र'आबो रिकुवेस्ट खालामदोंमोन दा गोबां इउटिउबारफोरखौ जों लोगो मोनलायनो हागौमोन आरो थांनो हायोमोनबा ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ जेनेबा गुटखा मास्टारजों जोंहा ब्र'आ भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोखि भिडिअ बानायगोन टाइम मोनोबा ने थेंक इउ बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'बाय बाय बाय लोगोफोर थेंक इउ उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन सापर्ट होलायदो थेंक इउ